नायलाय ओमफ्राय सेस हाग्राखौबो नाय हाग्राखौनो बिनिया हाफाजोबना दोनखायो हनैहाय जाहा बावहारिया रायजों बासिना आबारि बावहारिया बासिना गारनांदों दासो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे फिसा सिम्पोल गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने जोंहा माइ हाजेनबाय आरोना हाजिराफोर लादों हिनजावसाफोरसो जोंना हाजिराफोरा बांसिनानो हिनजावसाफोरसो हायो जोंनिथिंजाय माइखौ हौवासाफोराबो हायो हानाया ओमफ्राय हिनजावसाफोरा बांसिन आरो ओमफ्राय बे जोंहा माइ हाजेननायखौनो एसे भिडिअ बानायहैनोसै आङो ब्लग भिडिअआलाय बिदिनोसै न' लोगोफोर दिनै मा मावदों दिनै मा जादों बहा थांदों बेफोरनो ब्लग भिडिअ ओमफ्रायो बे माइ हानायखौ देखायहैनायनि सिगाङावनो आङो नोंथांमोननि कमेन्टनि मोनसे रिप्लाइ भिडिअ बानायहरनोसै मैयाथ' आङो खोमा बिबार संनायनि भिडिअ बानायदोंमोन ना बेयावहाय आंजों सासे खोमा बिबार सायखादोंमोन ना क'क्राझारनि बिहामजोसो जाबावो आङो बेखौ बै गामि माबानि आरो न' खाथिनि बिसोरनिथिं खोमा बिबारबो जाफेरानो खोमा बिबारफोरखौबो सिनायफेरानो आं बिदि खिथाबायना भिडिअआव ओमफ्राय क'क्राझारनिनो आरो सानैसोआ सोंहरबावदों आब' खोमा दंफाङा माबायदि देखायना होनानै नाथायबा आं नोंथांमोननि नामखौ बेवहाय खारिलायला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाथ' मिथिखागोन नालाय बेनिखायनो खारिलायला आरो ओमफ्रायथ' खोमा दंफाङा जोंहाना दंनाया दंमोन दाननायखौसो आं देखायनो हासिगोन दाननायबाबो नायसाबदो आरोना नायनो होनबाय नालाय दाथ' बहुदानो दानजोब्बाय खोमा दंफांखौ बेखौ बारा खाथियावबो गायनानै लानो हाया एसे गोजानाव गायनायानो मोजां बिनि बिलाइया बिराद जोयोना आरो बे जोनाया सानसे साननैयाव हामा एकदम सप्ता गाहाम जायो सोरनाबाथ' गारायफोरबो जागुलायो आरोना ओमफ्राय खोमा माबाया बिबारा जानो माबायदि होननानैबो सोंहरदों खोमा बिबाराथ' जानो ओरैबायदि गोथाव जायफ्रा सोरबा गोथाव मोनाबो जानो हागौ खिन्थु आं बिराद गोथाव मोनो बांसिनानो दाउफोरजों जायो खोमा बिबारखौ नाथायबा जोंहा बेदर जानाय जाया नालाय बिनिखायनो जोंहा नाजों जानाय जायो आरो आहा ग्रुपनि मिटिङाव थांनानै बासखौनो सुनो मोनाखै नै दिनै जि हाखु दाखु फुंनिफ्रायनो दिनै सानसे ग्रुपनि मिटिङा ओमफ्रायो साबनाबो गैखालामोन नालाय माहाय लथारसै नै ओमफ्राय दा सुफायस्रानोसै होननानै हाखु दाखु गारना गालांजोब्बाय आरोना नै ओमफ्राय ना मैया आङो खोमा बिबार संनाय भिडिअ बानायनायाव नैबेजों जि मोजां बेखौ गाननानै खोमा बिबाराथ' माबा दांनो हाया नालाय आखाइजों दांबाथ' जि मानखायो जोखायो ओमफ्राय दा बेखौ एसेबां मोजां आङो गाननानै एसेबां आराम सुबाय ओमफ्राय भिडिअबो लाबाय ओमफ्राय मुथुआ मालाय भिडिअखौनो लाबाय थादों खिन्थु थुफ्लांनो रोङासैनो आरोना थुनायानो गैया ओमफ्राय देखायनो हायासै आरोना नोंथांमोननो आं खोमा बिबारखौ माबायदि सुनायमोन देखायनो हायासै नङाबा सोरबा मिन्थिया नालाय खोमा बिबारखौ सुनायावबो दांनो हाया जोयो होननानै मिन्थिया नालाय बिनिखायनो आं माबायदि सुनांगौ मानांगौ बेफोरखौबो एसे देखायखानायमोन आरो नाथायबा मा खालामनो थायासै ओमफ्राय जायबा खोमा बिबार नायनो माने खोमा दंफां नायनो होननानै बुंदोंमोन आं बारियाव थांनानै देखायहैनोसै नायबानो जाबाय खोमा दंफांनिखौ बिबारखौल' जाया बिबाराथ' बोसोराव खेबसेल'सो बारखायो बियो ओमफ्राय बिनि माबा दा खोमा बिबार बारखांनायनि उनाव बेखौ दानखांजोबनायाव आरो मा मासाव जायोथाय बियो गोरलै बिलाइ खिलियो बेखौबो बै खारै मैगं जायो नङा बेफोराव होलाना जाबा बिराद गोथाव जायो आरोना ओमफ्राय सोमबा बिमा नै जाहा मोसौ गलिखौ हाखोजोब्बाय नै जाहा बिबारिया गाइखेर जागासिनो ओमफ्राय नै जाहा सोमबाया गिदिर मानि जाबाय हेरो सोमबा आं थांनो बिराद बोलो गोरा सालाया दुस्थु नै मैथ्रु बिबारखौबो जानो जा आराम मोनखायो आं खाथेनो नैहाय लोगोफोर जोंहानि गय बारि खोमा दंफां नायनो होननायखायनो आं हाबफैबाय बारियाबो गिदिर मानि नालाय हारसिं हाबफैनोबो एसे बोरैबा मोनलायलाङो आंना गिख'सो मानसियानो ओमफ्राय ना आंखौ सोरबा आलासि फैबाथ' ना संनाय भिडिअ नुबाय थायोना ओमफ्राय सोंहरबाय थायो आरो आं खिथानायालाय खिथाखाबायमोन मेरलानो अब्लाबो सोंहरबाय थाबावो आब' नोंसा मानो
ना जाया ना जाया नोलै खिथानायाबो आब' नोंसा मानो बेदर जाया मानो आलासिफोरनोबो नाल' होयो ओरियो इदि होननानै सोंहरबाय थायो ओमफ्रायथ' आं सिगाङावबो खिथाखाबायमोन अब्लाबो खिथाबावनोसै जोंहाना न'आव गोदो गोदायनिफ्रायनो बेदर जाफेरबोआखैनो ओमफ्राय दा आइ आफामोना बेदर संनो होआ आरो मात्र नाफोरखौल' संनो थिनो आइ आफामोनानो संनो होआबालाय जों मालाय बहा बिसोरनि खोथाखौ बारगा खालामनो हानो न' लोगोफोर ओमफ्राय संनो होयिखाय संनाय जाया आरो आलासिफोरखौलाय जोंबो बेदर संनानै सोंनो लुगैयो नाथायबा संनो होआबा बोरै संनो बेखायनो संनो मोना आरो नै खोमा दंफाङा बेनो लोगोफोर खोमा दंफाङा बिबार नै फिसा फिसा बारबावदों बेहा नै खोमा दंफांखौ दाननायखौसो नुसिगोन होननानै बुंनाया नै बेनोमोन दाननाया ओमफ्राय बेबायदि दंबावो होननानै सानाखैमोन आङो नायफैयाखैमोन ना ओइलाय इयावबो दङ ओइलाय नै र' बेखौ खाथियाव देखायहैगोन आङो ओमफ्राय नै बिलाइआ ओरैबायदि जोखायो आयु जाला माला दांनानै लाजाया ओरैनोथ' नै बिदिथिं जोआ नै बिदि बिगुर गोनांथिंसो बिगुर गोनांथिनो इदि जोयो आरोना नै बेफोराव बिराद जोखायो ओमफ्राय नै बिदियाव जोआ जायफोरा खोमा दंफां नायनो होननानै बुंदोंमोन नायदो नै अनजिया बारियाव थांनानै खोमा दंफांखौ देखायहैथो होननानैनो आंनो कमेन्ट हरबायदां आरोना खोमा दंफांखौ नायनो आब' होननानै जेबो नङा दे आं मोजांसो मोनदों दे आरो माखौबा भिडिअ बानायनांगौबा बेबायदिनो खोन्थाहरबानो जाबाय मोजां मोनो आरोना नै खोमा बिबारा नै बेखौ नुवासै नामाथाय मिया खानाया बिदियाव ना बे माबायाव खोमा बिलाइयाव जा गिदिर अंसिमा लोदो थायो लोगोफोर अंसिमा लोदो एम्फौखौबा नोंसोरबा सिनायगोन ना सिनाया बे माबाखौ खोमा बिलाइखौ जाखायो आरोना अंसिमा लोदोआ नै खोमा बिबार सिनायबायना लोगोफोर खोमा बिबार नायनो होननानै खोमा दंफां नायनो होननानै बुंनाया बेनो खोमा दंफां ओमफ्राय क'क्राझार थि खोमा दंफांखौ जायाबाला खोमा बिबार बारनाय समाव सोरहाबाफोर आंखौ लेंहरबानो जाबाय आं बस्ता खानानै लायगोन ओमफ्रायो जागोनबो फाननानैबो लागोन आरोना आंहा क'क्राझार थि खुरमा खालामनानै लानांसिगोनहाय आंहा क'क्राझाराव सासेबो लोगोबो गैया खुरमाबो गैया क'क्राझारावबो थांफेरनोबो मोनाखै थांनोबो लुगैसोयो ओमफ्राय खोमा दंफांखौ आङो देखायखांबाय थांसैहाय दाना हाग्रा बारि नै गिलु बालुनो हाग्रा बंग्रा ओरैनोबा एसां गिदिर लेवार थायोहाय जाहानि बारियाव मानो गिदिं नानि आयु लखब एसे ड्रेस चेन्ज खालामबाय जा गरम खाबायमोन आङो ओमफ्राय ब्लाउसखौल' चेन्ज खालामबाय आरो साहा फुदुंबाय नै आङो लोगोफोर गाइखेर साहा सिनि जोंहा हाजिराफोरनो बिदिनो होखायो आरो फार्स्ट खेबसेयावहाय संख्रि साहा ओमफ्राय उनावहाय गाइखेर साहा होयो आरो सिनिनि जा मोजां गोदौदो गोथावनो साहायाबो मेजेम नुलायलायथारदों फैहाय अयथासार बुरै आखाइ बायदि मावखादों आंनि आखाइया बुरैनायालाय बुरैबाय एसे अब्लाबो बाराद्राय एकदम हाथाय गनायफोरनि बायदि मावथारदों आरोना आखाइया आयो माबाबाथाय गाइखेर साहा फुदुंबाथाय नालाय सापाता जि गेर थांखायो माबा मबाइलाबो फुरला जाबाय थाबाय गुन्दैजोंनो नै जि गेर थांखाबाय बेयावनो आरो दा फुदुंबावबाला ओंखारबावगौमोन रस नै ताला मारिबाय दाना दुब्लियाव थांसै ओमफ्राय नै मासबो लाखादों आं दुब्लियाव मास गानाबा थांनो हानाय नङाहाय माइआ अयथासार गन्थङाव सें हाबजोबखायो ओमफ्रायो जोंहानि दुब्लिया एसे गोजान मानि नालाय आङो साइकेल लानानै थांसै आरो Ay, arriba, Jare.
गुमा खिथु मोनाखै गुमा खिथुआ नै जाहानि माइ हाग्राफोरा साब्रैल' दब्लायसे बिगासे हाबायानो नै बिगासे हाबाय फुंसेयावनो ए मानि खारखावदोलै मा लादो प्लास्टिकआवलाय नोनो मोनदो गुमा खिथु होरो खैथा मासे मानैल' मानै माथाम हो मानैल'सो माथाम रायलै ए माथाम जिङाव दङ होरो आं देखायनि गुमा खिथुखौ नै गुमा खिथु एकदमबारे मेजेम बे गुमाया मासे जाबानो एकदमबारे थै बारायखायनो आरोना मेजेमनि थाखायनो नै जा मुथुआ मुथु बायदि नुबाय दे नोङो मोनमारदों मोनबायनो मानैल'हाय दहायसो 8था मोननायमोन मोजां हानो ना बारि आंखौ भिडिअ लालाय आं खोथिया हाना नायनि नोंहासो जिराय मोनगोन ना ओइ थांदो लेवार बागोन बाबा थांबाय आन्थि इमान बिजौ हादों नोंलाय बिजौ थांना थाङा हो जाबायखौनो हमना ला जानोसै बबेथिं खारदो होमबा भिडिअ लानायाव बोरै दसे बेलासिनि सान्दुंआ नोंखौ खामथाबजोब्बाय लोगोसे गावनिया खासिजोंसो हायखांगोरो नोंनिया खासिजोंसो हायखांगोरदों दासो जादोलाय ओइ निटेक मानो बाजि गुदि गुदियाव माइ हानाय बायदि नुवाखैहाय नायलाय ओमफ्राय सेस हाग्राखौबो नै नाय हाग्राखौनो बिनिया हाफाजोबना दोनखायो हनैहाय जाहा बावहारिया रायजों बासिना आबारि बावहारिया बासिना गारनांदों दासो मोजां नुदों आरो माइ हानायखायनो माइ हानाय बायदि नुवाखैहाय माथो नुदो माखौबा मैगं बासिनाय बायदि गोथावना आबारि साया बावहारि गोदै जादोंना जायाखै नै बेयाव जागोन ना जाया बेलायाव सोबाय नों होमबालाय लां सेखा सेरें फामोथ' सेरें खारबो नै सेखा सेरें ए माथो जरा जरा जाजोब्बायलै नै इयावबो मोनसे इयाव बै बे बायसुबाय थानाय नामा सिखाया नै इयावबो मोनसे नै इयावबो मोनसे दहायनो दाननानै गालांनो नागिरदोंमोन आङो ओमफ्रायो बावगारबाय नै हो
खोमसिनिफ्रायनो गेलेया जागोन मैगंखौ नै आङो हाखांबाय बियो मोसौनि ओमफ्राय नैबे मानसिनि सयाबिन आलु मुला ओमफ्राय नै दांगा सोरबा सोरबा दाङा होननाबो बुङो जोंना दांगा होननानै बुङो आरो सिम्पोल जानोसै दिनै जानायखौलाय माथो नायबाय थानो न' लोगोफोर जानाय मानायफोरखौ बारा होजायाहाय उदै दुयो न' ओमफ्रायो जोंथ' भिडिअ'आव बिदि जाबाय थाबा बारा गब गबबो जानो हानाय नङा नालाय एसे लाजिनाय मोनो बेनिखायनो भिडिअ'खौ बन्द' खालामनानै गब गब जानोसै आरोना ओमफ्राय जायफोरा दिनैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ' लानानै फैगोन जुदि नोंथांमोननो मायाबाफोर भिडिअ' लाबोनांगौबा कमेन्टफोराव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय जेरै खोमा दंफां नायनो होननानै बुंनायखाय आं खोमा दंफां खोन्थाबाय खोमा बिबार संनाय ओंख्रि खोमा बिबार ओंख्रि संनाय भिडिअ' बानाय होननायखाय बानायबाय आरो नोंथांमोना सोरबाफोर मायाबा भिडिअ' लाबोनांगौबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना मुथु माखौबा बुङो लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय उन्दुनो ओंखारबाय गुड नाइट